हाय लोगोफोर नोंथांमोनखौ दिनैहाय गुबुन मोनसे भिडिअ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबावलायबाय सनाफोर दिनैहाय मा दिन्थिलांनो हायो दिन्थिलांसै आं लोगोफोर भिडिअनि गेजेरजों मोजां मोनोबा जोबजासे नायलांदोलाय आंनि चेनेल दिनैसो सोरबाफोर गोदान नायसनोबा अननानै साबस्क्राइब खालामना होलां सनाफोर लाइक खालाम कमेन्ट होलां थुदो लोगोफोर बिदिबा भिडिअखौ जागायनोसै नै जोङो माइ सौनो नागिरदों आरो माइ मिलाव लोगोफोर नै बेहा मिलाव थाव सोग्रोबाय थाव गैलामोन थाव सोगासिनो बेहा मिलावलाया आङो मिल आवलानायाव माइ सौफैदों आरो माइ गोरान नै मिलावलानाव माइ सौफैदों लोगोफोर आंहा न'निफ्राय माइखौ रोगाबाय आरो मिलसिम माइ सौनोसै जोंहा लोगोफोर नै रोगाजोब्बाय दे नै जोंहा सुखांजोब्बाय आरो एबार लागाथार सौनोसै गंनै दोन गंनैयाव दोन लोगोफोर जोंहा माइखौ दा सौखांजोब्बाय एबार बस्थायाव सोजोबनांसिगौ ओरैजाय गुन्दै बेखौ दहाय हारसिं सोदों साराय मननि माइरं इसिबां ओंखारबाय आरो खै केजि जाखो माइरंखौ सुनायसै र' सौखांनानै वाव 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 फर्टिसेभेनबालाय महनसे बाराखागौ एसे दंमोन 118 माइरंआ 118 जाबाय सौखांनानै 118 गुन्दैयाव थांबाय माखासे सौखांनानै सुबाय जों माइरं गोजा गुन्दै मा आदार जोंना मानसि आदार संबाय लोगोफोर एबार जोंहा सौखांजोब्बाय लोगोफोर मेंबाय नोगोदनो माइ सौनानै माइ लुनानै नोंलाय मेङाखै मेङा जायोलै जा मेंबाय लोगोफोर माइ सौनानै इयाव दोनगोन ना इयाव दोन लोगोफोर
लोगोफोर जोंहा साहा लोंनोसै दानिया मिलावलाजों आंजों माइ सौखांनानै साहा लोंसै लोगोफोर थामिरि सोर सोर गोथाव मोनो बिदिखौ ओरैनो गोदान दा माइरंखौ जावनानै लाखानोसै लोगोफोर फेनाव बार नागारफैगोन आरो ओमफ्रायसो जावगोन फेनाव बार नागारग्रोनोसै आं